DID लिटिल मास्टार सीजन 5 आव देरहासार जानो हानाय नवजित नार्जारिखौ एबसुनि दैदेननायाव गोबां जायगायाव बरायनाय हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव अदालगुरि बिष्णु राभा ख्रिस्टि संघनि लांगोनायाव देरहासार जानाय नवजित नार्जारिखौ बरायनानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुङो। মোক বহুত ভাল লাগি আছে। মই ভাবাই নাছিলোঁ কি মই উইনাৰ বনিব পাৰিম, আৰু যেতিয়া মই উইনাৰ বনিলোঁ মোৰ নাম এনাউন্স হ'ল, মই একদম শ্বক হৈ গ'লোঁ কি মই উইনাৰ হৈ গ'লোঁ। পিছত কি হোৱাৰ আশা আছে তোমাৰ? পিছত মই ডাঙৰ কোৰিঅ'গ্ৰাফাৰ বনিম, আৰু এতিয়া মই আৰু ৰিয়েলিটি শ্ব'ত ট্ৰাই কৰিম। তোমাক আগুৱাই যোৱাত কোনে সহায় কৰিলে তুমি? মোৰ মা পাপা আৰু মোৰ ডান্স টিচাৰ দীপিকা মেম আৰু ৰে ছাৰ। Thank you. Please. তাৰ বিষয়ে চবতকৈ আগত সকলো অসমবাসী ৰাইজলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ, আৰু যদি আপোনালোকে বহুত আশীৰ্বাদ নিদিয়াহেঁতেন আমি জিকিব নোৱাৰিলোঁ হয়। আৰু সেয়া বহুত ভাল লাগিছে যে আমি অসমলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰিছোঁ, আৰু আগলৈকে সেইটো চেষ্টা থাকিব যে আগতো যেন আমি অসমৰ কাৰণে এনেকৈ আৰু গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰোঁ যেন। नवजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सीजन 5 आव चेम्पियन जादों, आरो बेल' नङा, फार्स्ट रानार आप सेकेन्ड रानार आप गासिबो आसामनिफ्रायनो। तो मैयानिफ्रायनो लानानै दाखालिनिफ्रायनो लानानै मानसिफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों, रंजा बाजा। दिनै खाथियाव मोननानै जोबोद खुसि मोनदों, बरायनो मोननानै। आरो इसेबां उन्दै बैसोआव बेयो दिनैहाय मोनसे नेसनेल लेभेलनि जि डान्सिं कम्पिटिसन बाहाय देरहानानै जे गावनि टेलेन्टखौ शो खालामनो हाबाय। तो डान्सिं मुलुगाव बियो सासे मख'जाथाव सासे मानसि, आरो इयुनाव बियो जेब्लायबो जोबोद माने मुं खामायगोन आरो देरहासार जागोन आं आसा खालामो। आरो आंनि बिथिंनिफ्राय नवजित नार्जारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानथ्र'हायै गाहाम हामलायनाय जासिनायजों लोगोसे नवजित नार्जारिनि जिउआव जेब्लायबो गोजोन खुसि फैथों, बिमा बिफानि न'खर संसार खांनायाव जेब्लायबो गोजोन खुसि फैथों, आं बेखौ मिजिंथियो। दा नवजित नार्जारिखौ खालि रंजा बाजा एबा बरायनायजोंनो जों बेखौ फोजोबालासेनो बिथाङा जाहाथे आरोबाव सिस्टेमेटिक भाबै माखासे क्लास एबा ट्रेनिं लानानै आरो साबसिन डान्सार जानो हायो, आरो डान्सिं मुलुगाव गोजौ मुं खामायनो, गोजौ मासि लानो हायो। बेखौनो जोङो बयबो नाजानांगौ जोंनि बिथिंनिफ्राय, आरो जों बिथांखौ जेरैबो बिथिङाव मदद होनो नाजानांगौ। नेसनेल लेभेलाव जि बादायलायनाय जि आसामनिफ्राय देरहाबोनाय सिगांनि जि देरहासारगिरि बिथांमोननो जि आसाम सरकारा अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनदोंमोन। बे बेलायाव नैबे नोंथांमोननि सरकारा जे नवजित नार्जारिनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ बिदि लादोंमोन नामा? दा बेयो मोनसे आगोलफ्रावबो होदोंब्लाबो बेखौ एसे दस्रा माबाजों होनाय जादोंमोन, केटेगरि माखासे थायो, बेखौ नायनोसै। नवजित नार्जारिनि केसखौ जों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मा होनो हायो मा होनो हाया, नाथाय कालचारेल डिपार्टमेन्टआ बेखौ जायखिजाया जायफ्रानाखि नेसनेल लेभेलाव देरहासार जानाय बिथांमोननो निस्सय रां अनसुंथाइ होयो। आरो बे मेटारखौ दा दिनैसो देरहादों जेला जों डिसकासन खालामनायनि सुबिदा मोनाखै, आंनि बिथिंनिफ्रायबो आं बेखौ रायज्लायदों। जोंनि जि गथ'फ्रा जि माने गोबां टेलेन्टेड ओंखारबाय थादों, बे गोबां नेसनेल लेभेलाव देरहागासिनो दं आरो टेलेन्टआ जोंना थाखोमानानैसो दङ, आरो बे मोनसेया जाहैबाय जों एक्सप'जार गैया। आरो बेनिफ्राय जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव दिनैसिमाव मोनसे मा जादोंमोन, बेंखननानै दोनजानाय मोनसे सिमानि गेजेराव जों सानोमोन जे बिनिफ्राय जों बांसिन साननो हाया। नाथाय जेला बयखौबो फ्रिडम होयोबा, मोनसे एक्सप'जार जुदि होयोबा, साफ्रोमबो गथ'फ्रा मोनफा नङा मोनफा फिल्डआव दावगालांनो हायो।
दा बेनिखायनो नबजित नार्जारियाबो दिनै गावनि अन वे गावनि माबाजोंनो टेलेन्टजोंनो दावखोलांदों आरो बिनि जाय फोरोंगिरि माजि बियो बेखौ जे बिनि टेलेन्टखौ सिनायनानै जे बेनो बायदि रोखोमनि ट्रेनिं होदों आरो दिनैहाय GTV बायदि नेशनेल लेभेलनि जे मोनसे DID लिटिल मास्टार सिजन 5आव देरहानायनि मोनसे स्किलखौ डेभेलप खालामना होदों बेनि थाखाय टिचारनि फारसेबो जोङो बयबो साबायखर जोबोद माने रंजाथाव आरो जोबोद माने बाख्नायथाव दिनै नबजित नार्जारिनि देरहासारनायखौ आसामनिनो खना खनला मोनफ्रोमबो जायगायाव रायजो राजाफोरा माने रंजादों आरो बिथांखौ माने दिनै आरोबाव गोजौ फारसे माने दावगालांनो हानांगौनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लाखिनानै आरो बिथांखौ आरो उत्साह होनो थाखाय आरो बिथांखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि मोनसे बरायनायखौ जोङो दिनै मोननो हादों बिथांनि जिखिनि देरहासारनाय दिनै DID लिटिल मास्टार सिजन 5आव बिथांनिल' देरहासारनाय नङा बियो रायजो राजानि देरहासारनाय बियो बर' हारिनि देरहासारनाय आरो बियो साफ्रोमबो माने जे हारिमुखौ मोजां मोनग्रा मोसानायखौ मोजां मोनग्रा माने व्यक्तिफोरनि बियो देरहासारनाय बिनि थाखायनो दिनै फुंनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि खना खनला जे जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना जायगा जायगा नबजित नार्जारि बिथांखौ बरायदों बरायनायजों लोगोसे बिथांनो मान बावदों दिनै बेबायदिनो उदालगुरियाव जेरैबायदि गाजा गोमजायै बे माने नबजित नार्जारि फंबायखौ जेखिनि बरायनाय बियो जोंनि थाखाय खुब माने बाख्नायथाव आङो गासै रायजो राजाफोरनिसिम आङो साबायखर बावदों आरो अर्गेनाइजार जे जोंनि जिल्ला एबसुनिसिम आङो साबायखर बावदों बेजोंनो आं दिनै बुंनो नागिरदों जे दिनै नबजित नार्जारियानो जोंनि थाखाय जोबथा जानो नाङा नबजित नार्जारि बायदि जोंनियाव आरो गोबां जोंनो नबजित नार्जारि नांबावगोन जोंनो दिनै बिथाङा DID माने लिटिल मास्टार सिजन 5आव दिनै देरहासार जानो हादों आरो जोङो मिथिदों दिनै जे माने फोरोंगुरुआ माने नबजित नार्जारिखौ फोरोंथाइ होनायनि गेजेरजों दिनै DID लिटिल सिजन 5आव देरहासार खालामनो हादों बिथांनि सिङाव आरोबाव सासे इसा बसुमतारी बिथां सासे हिन्जावसा गथ'आ दिनै मा होनदों माने जेनाखि DID जेनाखि सुपार डेन्सार बिनि मोनसे भिडिअ जिखिनि मोनसे अडिशन बेखौ कमप्लिट जाबाय आरो बिथाङाबो सुपार डेन्सारनि मोनसे कम्पिटिशनाव थांनो थाखाय बिथांनि दैदेननायनि गेजेरजों दिनै आगान सुरदों दा बेखायनो जिखिनि माने दीपिका माजिनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेबायदिनो बयनिबो अनसायनायनि गेजेरजों सासेनि उनाव सासे बेबायदि जोङो सापर्ट जोङो मोननो हागोन आरो बेखौनो नुनानै जोंनि लाइमोनफोराबो आरो आगान सुरगोन आं बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंदों दिनै गोजोन्थों